दिनै जोंहा भैरबकुन्दआवहाय दान्दिसे गासै जोंनि लोगोफोरा माने दान्दिसे बाथिसे ओंखाम जालायनाय लादों आरोना पार्टि स' बेयाव जोङो गोबां बिदिनो लोगोफोर सफैबावाखै सफैनो दंबावो आरोना ओमफ्राय संनाय खावनाया जागासिनो जोंहा नै जोंहा गोदोरालाय मा बुंनो सानो बरिया बरिया मा बरियाल'लै माबाफोर बुंदो जानो लेंहर जायो लोगोफोर दंबावो सोरबाफोर फैनो गोसोबा फैदो नङा होमबा जोङो मा गोथाव गोथाव संदों दान्दिसे उनाव जों माने भिडिअ नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाब्ला नुलांजोबसिनो नङा होमबा ओइ आदा थावदोंना थावाखैब्रा नों संनायालाय बरिया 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 ने मा आइटेम संदों नोङो बेलाहि अमा बर'नि साबसिन बेदर बा बर' फिल्मनि डाक कुइन नुथारदों नोंखौ बिराद डेन्जार मानो सायख'वाब्रा ने लेंहर जायोना आरो जोंहा सासे आदा दंबावो नै आदाखौ मोनसे भिडिअ नुखादों नोंसोरो आरो नै बेयाव नायबावदो बिराद एक्टरलै आदाया माबाफोर बुंदो आदा दिनै दान्दिसे मोखां नायलायनाय समावहाय एसे सम दंबावो दे फैबाय थागोन जाबाय थागोन नङा होमबा उनाव फैदे अख्रे अख्रे ओइ मा आइटेम बानायदों नोंलाय नोजोर ओरै एसे नायदोब्रा बा गोसो होथारदों नै ओंखाम मोननो नागिरदों दै गुदुं होबाय बेयाव ने आरो नै दाउ बेदरा बिदैदोंलाय नै आरो जोंहा नै सारा लाब्रा संगासिनो सार संनायखौ दिनैसो जानोसै सार माबायदि संदों गोथाव दे ओइ जुजि मा बुंनो सानो जोंहा लोगोफोरा हा माबाफोर बुंदो जोंहा जोंनि उदालगुरिनि माखासे लोगोफोरनि भिडिअखौनो बाहेरनियाबो नायथोंसै ने बिदिनो जालायनानै थाबाय थाथों औ लोगो मोनलायबाय थागोन औ निस्सय येस आरो नै दैया जोंहा लाबोखादों पुलिस मा बुंनो सानो बेलाथि हागासिनो ने बरिया बरिया वा हानो रोंथारना नोङो न'आव हिन्जाव संनायखौ जाबाय थायोनो माथो स' ओइ कस्ता बिथाङाबो जोंनिनो बर'नि सासे सिंगार आरो मेथाइ खनगिरि आरो लोगोसे जोंनि माने मोजां सासे फ्रेन्ड दङ बिथाङाबो आरो सार दङ स' বন্ধু মই আপোনালোকক এটা অনুৰোধ কৰিম ন নিশ্চয় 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 মই আমাৰ অসমবাসী সকলোকে মই এতিয়া নতুন বছৰটো নাই বাৰু তথাপি জানো ফেব্ৰুৱাৰী চলি আছে আমি ভৈৰৱকুণ্ডত এটা পাৰ্টি কৰিছে আপোনালোকে এইখন পাহাৰ দেখা পালে গম পোৱা যায় আমাৰ আপোনালোকে জানে চবে আমাৰ অসমবাসী সকলোৱে জানে সেইখন পাহাৰটো মানে ভৈৰৱকুণ্ডৰ হয় না চ' আমাৰ লগত আছে বহুত আমাৰ লগত অতিথি বা চিনিয়ৰ হিচাপে আমাৰ ছাৰ আছে ছাৰ আপুনি মোৰ ছাবস্ক্ৰাইবাৰ লৈ কি ক'ব বিচাৰে মানে মই এতিয়া ইউটিউবত নতুনকৈ বা মই আজি ইউটিউব চেনেলত বা মই ছ'চিয়েল মিডিয়াত আজি মই নতুন তথাপি ছাৰৰ লগত মই এটা কথা পাতি এনেকুৱা মানে কাষতে মানে এটা ইন্ট্ৰডাকশ্যন লৈছোঁ চ' ছাৰে মোৰ যিমানখিনি মোৰ ছাপৰ্টাৰ আছে কি ক'ব বিচাৰে ছাৰ এইটো ভাল মানে ছাবস্ক্ৰাইব কৰিব লাগে এইটো বঢ়িয়া মানে আমাৰ এইখিনি ভৈৰৱকুণ্ড এটা আমাৰ ওদালগুৰি এৰিয়াত আপুনি খেয়াল কৰি ইউনিভাৰ্চিটি ছাৰ মই মানে অহা দিনবোৰত যিমানখিনি আমাৰ ওদালগুৰি লুকাইখিনি থকা যিমানবোৰ ঠাই আছে মই সকলো অসমতে সকলো অসমবাসীৰ কাৰণে মই চ' মই যিমানবোৰ মই পাৰে নতুন নতুন মই ভিডিঅ' লৈ আহিবলৈ মই বিচাৰিছোঁ
সো আমার তেখেতে আমার এজে আমার লগত আৰু অতিথি হিচাপে আছে সিঙ্গার তেখেত আমার লোকেল সিঙ্গার বা তেখেতক জুনিয়র জুবিন বুলি জানা যায় তেখেতৰ নাম হয় কষ্টকৰ दैमारी আমার লোকেলিটি সো আদা नोंथाङा मा बुंनो सानो फ्रेन्ड्स आं बर्तमान आं मास मोनथामसो गायब जाना दंमोन होमबाबो नोंनि मेथाइ गोदान गोदानखौ बुंलाय गोदो आंना दा बर्तमान मा कसम ओमफ्राय ओरै दं जिरि जिरि बोहैनाय बर' एलबाम गोदान नोंथांमोना इउटिउबाव नायबा मोनगोन सागर मुसाहारि बिथांनि साबस्क्राइबाव आंबो बिथांजों लोगोसेनो जोंख्लाब माख्लाब हिन्जाव नांगौमोन आंनो मोनाखैसै जोंख्लाब माख्लाबखौ गोदान नेक्स्ट आंनिबो सं फैगासिनो मिउजिकखौ आङो होगोन जोंख्लाब माख्लाब मेख्लानि सादरजों आंनि मेगनखौ नोङो खोबथेबायबाय आंनि मेगनखौ नों खोबथेबायबाय स' जोंनि भैरबकुन्द एरियायाव मस्ट सिनियर मिउजिक बा मेथाइ खनगिरि हिसाबै जोंहा आदा कस्तकाराबो बिटिसिनि सासे सिंगार ना गोदो जोङो आंबो एसे जाहांदोंलै खिन्थु स' जोंहा गोदोरा जोंनि स' बिथांमोना बहुत सिनियर फरायनाय समनिफ्रायनो बिथांमोना माने गोदो नों मा समनिफ्राय जोंनि 10 नभेम्बर होन जि होन प्रग्राम खालामबोदोंमोन खोन्थालाय एसे गोदो मिनिमाम आंथ' दामग्रासोमोन सासे नाल दामग्रामोन औ नाल दामग्रामोन नालनिफ्राय बै समाव नालमोन जितिया कुंगु यस जितिया 2007 जाबाय बे समाव जोंहा माबा मोनसे फैबाय कुंगु यस कुंगुनि उनाव आङो दामबाय टम्बुनि उनाव दामबाय डाइरेक्ट पेडिस ओमफ्राय डाइरेक्ट ड्राम ओमफ्राय बेखौ लानानै आङो भैरबकुन्द फेस्टिभेलाव 2007 आं जिता बिगी हो तो तेरे प्यासा दिल मेरा ना जितनके मेथाइ खनदों हैदिननिफ्राय उदालगुरियाव आं बादसा जाबाय आरो आच्छा ओके जुनियर जुबिन ओके गोदो आं मोनसे दिनै बाथ्रा सोंनो सानो नोंथांखौ स' दिनैनि बे समाव माने जोंहा मोनसे रंजालि जों माने मोनसे मोखां नायलायनाय हाबाफारि लादों निस्सय स' आं बेयाव बुंनो सानो गोदो दिनैनि बे सानाव माने गोदो नोंथाङा स्पेसियेलि माबा मोनसे बेबायदिनो भकेलफोर लादोंमोन नामा बा बेबायदिनो सारिग्रामा माबा मोनसे गोबां थायो नङा होमबा मिउजिकनि नों स्पेसियेल माबा मोनसे कर्स लादोंमोन नामा मेथाइ खननायनि गोदो बेखौ नोंथाङा एसे फोरमायना होबा मोजां जागौमोन आरो आंथ' लादोंमोन लानायालाय अनलि फर बड' लेंगुवेज जोङो जेब्ला उदालगुरि कलेजाव फरायोमोन आङो जेब्ला फार्स्ट इयार आंनि ब्र' बिथाङा आंनि गिदिर आं बे टाइमाव माबायाव दंमोन हेरि उदालगुरि कलेज फान्थाव कलेज एभ्रिवान गासैबो फान्थाव कलेज होनबा मिथिजोबखायो नङा होमबा 2010 अके 2010 अके बिनि उनावथ' आङो जिता कलेज एडमिसन खालामबाय बिनि उनावथ' आङो डाइरेक्ट बिफल राबा ओइ माके खाबलांखाय खिन्थु करे सान बिथांखौ लोगो मोनबाय गिदिरा स' भैरबकुन्द एरियायाव आं सासे दिनै जुनियर हिसाबै आं इउटुबाव मोनसे भिडिअ होनानै नाजाजेनदों आरो नङा होमबा या स' आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो गोदोरा जुनियर जुबिन नाम मोननायानो जाबाय काला जुबिन आं प्रथम उदालगुरियाव जे माया माथु आंथ' सासे दामगिरिसोमोन आंथ' सासे मरा मरे माया आंथ' जेसेबां आंनि लोगोफोर दङ शेयार खालामोनलाय शेयार खालाम आदा आंनि साबस्क्राइबारखौ नोंथाङा जोबथायाव मा बुंनो सानो ब्र' नोंथांमोना जुदि आंनि फंबायनिखौबो बुं चेनेलखौ आंनाथ' चेनेल गैया खिन्थु आंनो जेनेरेल चेनेलाव थाङो उपाय गैया आदा बुंबावदो
ओमफ्राय आंखौ खिथुनाव फंसे जोनायमोन आं बेखौ जेबो साना खारन आं बै टाइमाव खस्थ'खा दैमारि जेरै आं दायो मोनथामसो ब्रान्स खालामनो हागौ जेरै माया माया माथु माया आहे बाना हे ঘুমতিয়া হিবারাতি হপুন কেলই থাকে বানা एबे नाव जाने ओइबे बदल सिस्टेम बड'लेण्डनि जाखांफुनाय सासे जाहा खस्थ'कर दैमारि बिथां आदाया जाखांफुनाय सासे सिंगार जुनियर जोङो थांगासिनो दायो बिरखौ गोसोआव फैगासिनो बिपुलदा बा ओइ माके जाया खाबलांखाय आंजों थायो जोङो मास मोनथामाव माहाथामाव जोङो जोंनि खामानिखौ मावबाय बाखि खामखौ बिसोरो मा मावो जोंसो मिथिगौ जय बरानि जय